जोङो बर' बिजोंनि खामानि मावनो थांनायाव बर' बिजोंनि जेंनाखौ नायनो थांनायाव गोबां जेंनाखौ जोङो नुदों मोनसे मेगनजों नुदों बेवहाय जोङो गलाघाट जिल्लानिफ्राय आरो गवालपारा जिल्लानिफ्राय सानै फोरोंगिरि रिटायार जालांबाय बेसेबा बोसोर साख्रि मावनानै सोरबा सोरबा 35 इयार्स साख्रि मावनानै गरसेबो सरखारि फैसा मोनालासेनो बिथांमोना रिटायार जालांबाय सासे आइजो गलाघाट आरो सासे हौवा फोरोंगिरि गवालपारानि बिथांमोननो जों काउन्सिलनिफ्राय 50,000 रां बिथांमोननो जोङो ओरै मोनसे गुरु दक्षिणा बा काउन्सिलनिफ्राय मोनसे रां अनसुंथाइ बिथांमोननो हरदों बिथांमोननि एसे आर'नाइजों लोगोसे मान बिलाइ बिथांमोननो जों हरदों माने बिसेस ममेन्टखौ जों हरदों बे सानै फोरोंगिरिया सरखारनिफ्राय सरखारि जायालासेनो रिटायार जालांबाय बेबायदिनो गोबां जोंनि भेन्सार गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालिफोराव भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोना रिटायार जालांगासिनो दङ खम समनि गेजेराव बुजाजागोन जोङो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोननो नैबे गुदि फरायसालि गेजेर आरो गोजौ बे फरायसालि जावफ्रा इनकामबेन्ट टिचार मावबाय थानाय जानाखि साख्रि बिथांमोननो जोङो दिनै चेकनि गेजेरजों बा बिथांमोननि एकाउन्टआव जों रां सोना होगोन जोङो काउन्सिलनिफ्राय फार्स्ट किस्ति हिसाबै जों सोना होगोन आरो दाख्लै मैया सप्तासेनो बांबाय सरकारि गभर्नमेन्ट स्कुलफोराव मावबाय थानाय जानाखि फोरोंगिरिनि जानाखि अभाब फोरोंगिरिनि खम जायफ्राव बर' बिजोंनि खम फोरोंगिरि थानाय सासे बेहाय जोंनि काउन्सिलनिफ्राय सानै गाहाम फोरोंगिरि जों सोदों आरो बिथांमोननो इतिमধ্যে जोङो फार्स्ट किस्ति जाय जों रां हरबाय रां मोनसे किस्ति हरबाय आरोबाव हरनो नाजागोन बेबायदिनो जों खामानि मावगासिनो दङ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों जोङो बेफोर हाबाफारिखौ लाबाय थागोन आरो फैनाय दिनफ्राव जों लालांबाय थानो हागोन बेफोरनि अनगायैबो मोनसे खोथाखौ आरोबाव बुंफिननांगोन बे जाहैबाय बिटिआर सरकारनि बे समनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय जानाखि सरकाराव बिथांमोना सुपार 50+ बिथांमोना फ्रि कचिं होदों बिथाङा जोंनिफ्राय 30सा लादोंमोन जोङो दिल्लीयाव 15सा जोङो केन्डिडेट जों दैथायहरनो हादोंमोन बिनिफ्राय बे दिल्लीयाव UPSC जानो कचिं बाजिराव रेड्डी IAS एकाडेमियाव जोंनि 15सानिफ्राय सासे देग्लाय SCS माने APSC प्रिलिमिनारि एग्जामिनेसन पास जादों आरो गुवाहाटीयाव SCS जानो फ्रि कचिं बा APSC जाय माने आनजादफ्राव उथ्रिनो हानाय जानाय कचिं बेवहायबो जोंनिफ्राय 15सा दंमोन बे 15सानि मादाव सानै धेमाजिनिफ्राय सासे फैलाव बसुमतारी सनितपुरनिफ्राय महिम बसुमतारी आरो नैबे नगावनिफ्राय पार्थ मेहला बे साथामा फार्स्ट एटेम्पआव बिथांमोना APSC प्रिलिमिनारि एग्जामिनेसन उथ्रिनो हादों बियो जोंनि काउन्सिलनि मानव गिदिर मिनिस्टार बसुमतारी दैदेननाय जानाय काउन्सिल बेवहाय सोलोंथाइ बिफाननि जानाखि साब कमिटिनि नाजानायाव बेफोर सम्पद जादों होनना बुंनो आं लुबैयो बेफोरनि अनगायैबो जोंनि आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव भेरियास कर्सेस इनक्लुडिं माने GNM जोंनिया 135निख्रुइ बुरजा जोङो केन्डिडेट डाउन टाउन आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव जों फ्रि माने डिप्ल'मा कर्स बिथांमोनखौ लाहोनानै इन्टिग्रेटेड कर्सबो बिथांमोना लानो हागोन जोंनि जानाखि फरायसालिनि जानाय पारफरमेन्स कलकातायाव बिथांमोना इन्टारभिउ खालामगासिनो दङ गुजरातआव खालामगासिनो दङ गवायाव खालामगासिनो दङ जोंनिया कर्सआ जोबैनो आगोलनि बिथांमोना रोंनायखाय गोरोंखाय बिथांमोनखौ मोजां मोननानै इउनिभार्सिटि अथ'रिटिया बिथांमोनखौ फाथायगासिनो दं बेनि अनगायै जोंनि जोनोम नार्सआव फरायबाय थानाय बिथांमोना इतिमধ্যে माने गुवाहाटीनि बाहेराव
गोबां माने मेडिकेल इनस्टिट्यूशनाव मेडिकेल हस्पिटालफ्राव जि नेमाव जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोना बाहागो मोनबाय इन्टार्नशिप खाथिबाय थाबाय बिथांमोना बेफोरखौ नायनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जायनाखि एजुकेशन साब कमिटि लोगोसे जोंनि काउन्सिल जयै जों खामानि मावनाय जोङो मोजां मोनसे पजिशनाव दङ होननानै बुंना लानो लुबैयो फैनाय दिनफोराव आरोबाव जों बुरजा खालामनो नाजादों बेफोरनि अनगायैबो जोङो मोनसे खोथाखौ जोङो बुंना लानांगोन दिनै सानजारि नगर बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानांगौ मावख' अफिस बिनि लांगोनायाव जेनेबा 80th इन्डिपेन्डेन्स डे अफ आवार नेशन जों बे प्रग्रामाव जोंनि मानव गेदेर प्रिन्सिपाल बिथाङा रिटायार जानो थांगासिनो दङ बिथाङा 30 सेप्तेम्बराव रिटायार जागोन ओंखायनो जों नैबेवहाय प्रग्रामाव बिथांखौ जों मोनसे बिथांनो जों मान बावदों बिथाङा काउन्सिल जोनोम जानायनिफ्रायनो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जों माने 5 बोसोर खावसेनिख्रुइ बुरजा सम बे जों दङ रिटायार जासिम निसय जों थागोन बारा सम गैला जोङो बिथांखौ मान बावदों बेवहाय आरो बिथांनिफ्राय स्पिच खोनासंदों ओंखायनो जोङो बुंना लानो लुगैयो जोंनि काउन्सिलनि मानव गेदेर प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जाखिनि काउन्सिलनो सम होनांगौ बिथाङा बहुत हलिडेबाबो बिथाङा सम होदों बेहायनो नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि फार्स्ट प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनिल चन्द्र बे इन्डिपेन्डेन्स डे प्रग्रामजों आंनि बिजाबनिफ्राय आरोबाव मोनसे मोजां मोननाय सिबिनायखौ जासिहरदों गोजोन्थों। बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि जायनाखि मावखुलि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव बेवहाय जोङो खुंथायनि नाजानाय दैदेननायाव फुंनिफ्रायनो जोङो जा हाबाफारि भारतनि 80थि उदांस्रि सान फालिथाय जानाय हाबाफारि बेवहाय गिबियावनो आङो खुंथायनि जानानै दिनैनि बे नोगोरारि बिथांमोना जाखिनि बाहागो लाबाय आं साबायखर होदों दिनै सिनियर स्टुडेन्टस सिनियर सिटिजेन गोबां फैदों माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि गोबां फैदों लोगोसे गुबुन गुबुन एजुकेसनेल इन्सटिटिउसननि गोबां पेट्रियटिक संजों लोगोसे जाबानाखि डान्स बिथांमोना खालामदों आङो खुंथायनि मासिगिरि जानानै बिथांमोननो गिबियावनो मोनसे मोजां मोननाय आरो साबायखर जासिग्रोदों जोङो खुंथायनिफ्राय बेवहाय मोनसे हाबाफारि लादों बे जाहैबाय मा जोंनि जायनाखि आजिरा मोननाय माने स्टिम माने रिटायार्ड बर' टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों दिनै सा 23 बिथांमोननो जों मान बावनो हादों जोंनि थांखिया जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि बेयो मोनसे पार्ट बा हाबाफारि बेजों जोंनि आजिरा मोनलांनाय जायनाखि फोरोंगिरि बेजों लोगोसे गुबुन गुबुन फिल्डआव गुबुन गुबुन हाबाफारियाव जायफ्रा मुंदांखा जानो हादों नाम मोनदों गोबां बिमुंनि बिथांमोना बान्था मोननो हादों बिथांमोनखौ थांनाय हाबाफारिफोराव जेरै 26 जायनाखि रिपाब्लिक डे बेफोराव जों खालामबोदों थांनाय बोसोरफोरनि जायनाखि 15 आगस्टआव जों होबोदों बेबायदिनो देग्लायबो जों गोबां बे 23 फोरोंगिरि बिथांमोननो जों होनो हादों।